Hello everyone, welcome back to my new vlog. So, आसा खालामो लोगोफोर बयबो मोजाङैनो दङ। आंबो इसोरनि अननायाव गाहामैनो दङ। दायो आङो नै अन नादों सिथाव एवनो थाखाय ओमफ्राय एसेल' नानाय जाबाय लोगोफोर अनखौ ग्राइन्डाराव देदोंमोन आरोना दङ दंनाया ओमफ्राय आं एसेल' नाग्रोबाय मानो होनबा आङो दायो बिजनेसाव थांनो नागिरदों नालाय बिनानावखौ नायनो बिनानावा जोंना अमा बेदर गोरान बिहरदों न'आव फोराननाय दङ नालाय बेखौ ओंखायनो हैनो नागिरदों आरोना ओमफ्राय दायो आङो थांनायनि सिगां सिथाव एवग्रोबाय आरो लांफानो थाखाय एसेनो जानो लुबैयो नालाय बेहाबो हारसिं थानानै मोनजाया एवनानैबो जानाय जायाना बिसोरो रुम भारा थाबाथाय दायो नै दावदै कार्टुनबो लाबोदोंमोन बेखौनो आं लाबाय आरोना दैब्रैनै ओमफ्राय दायो आङो नै सिथाव एवखांनानै दुगैखांनानै आङो देलायखांबाय आरोना मना लाबाय नै मा लाखो नायबानो जाबाय नैबेयावहाय दावदै सिथाव लाबाय ओमफ्राय बे जाबाय अमा गोरान आरोना टेस्टि नुखादोंना ओमफ्राय थालिर लाबोदों थालिर जाहुवा ओमफ्राय लाव ओमफ्राय नै लोगोफोर आंहा जानायखौथ' गारखाया नालाय जेरावखि थाङा जाबोलायबाय आरोना गोथावनो मम' सुप लोंबोलायबाय आरो चावमिन जालायबाय पक'रा जाबाय बेनोसै आरोना भिडिअ'आ आंना लोगोफोर थेंक इउ फर वाचिं